लोगोफोर सेकेन्ड टाइम आरोना जापाननि मिटिंआव जों सानै फैबाय लोगो दांदो ओमफ्राय दा जोङो शपिं खालामगोन बेयाव खालामा आरोना होमबाबो सानदे बाजारावसो खालामगोन जोङो सिमेन्ट सापरियाव लोगोफोर जों दा ओरैनो बेरायनो थांसै आरोना थिं सासे लोगोबो दङ होनदो लोगोआबो थांफागोन हाथायाव जों ओमफ्राय दा जों सानैबो थांगासिनो दङ ओरैनो बेरायनानै नायलांसै आरोना बेफोरखौ मिटिंफोरखौ माबोरै माबाथिं मा फानदो गासैबो खोन्थालांनो नाजागोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां मोजां फुथ्ला फानदो आरोना गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय बेगफोरबो फानदो बिबारफोरबो फानदो नै ओमफ्राय बरिया बरिया फानदो आरो नै बरिया बरियाथार Ya, yang mana nak kali? Saya lihat mana dia. Itu STP kalau gini bersih sih. लोगोफोर बिराद मानसि आरोना नै जों दा बेरायना नायदों नालाय ओमफ्राय दा बिराद फानदों आरोना गथ'फोरनि थाखाय फुथ्लाफोर फानदों ओमफ्राय देलायनाय गाननाय जोमनायनिफ्राय लानानै आरो जानाय लोंनाय बिराद हटेल होदो आरोना दखानफोरबो होदो ओमफ्राय लोगोफोर बिजाबफोरनिबो दखान होदो आरोना गिदिर गिदिर बिजाबफोरनिबो दखान होदो ओमफ्राय दा जोङो नायनोसै आरोना माबायदि जायो बाजारखौ गिदिं गिदिं नायनोसै लोगोफोर खोन्थालांनो नाजाजोबगोन आं गासैबो भिडिअखौ Parah sih. Lama gila nih itu. Nah, लोगोफोर बेयाव औवानि दालां मोनसे दं आरोना बिथिं थांनाया थांनायनि मोनसे ओमफ्राय फैनाया फैनायनि ओमफ्राय बिराद मानसि माने ना ओमफ्राय दलङा बायलांजोबसिगोन माने सिङाव बोरैबा जालांजोब्बाय लोगोफोर मेन स्ट्रिसा ओइथिंजायनो आरोना बैथिंजायनो जागासिनो दङ मिटिङा होमबाबो मिटिङाव बारा गैया माने मिटिंनि साइनासालियाव बारा गैया आरोना ओमफ्राय बायनाय फाननाय इदिनो जानाय लोंनाय देलायनायफोर माबा माबि बायनायफोराव बिराद दङ आरोना इथिं हटेलबो दङ ओमफ्राय दखानबो दङ ओमफ्राय इथिंसो बांसिन मानसि जादों आरोना इयाव बारा गैबावसो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ आं खोन्थालांबाय थाबावगोन आरोबाव लोगोफोर
मानसिना ओइ जाम जाजोबनाय मानसिफोरा साइडखैबो दखान होदों माथो ओइ बेग दं माथो इयावसो ओइ माला बेग दं इयावसो ओइ याका गेले बगारी Jangan barang mana mandi. Gammas ada ini kita tahu. Ini kapan ya? लोगोफोर मेन र'डआवनो बिराद मानसि आरोना नै जों दा बारस'नोबो हायाखै ओमफ्राय लासै लासै थांनो गोनां जागासिनो दोङो मेन र'डनो ओमफ्राय लासै लासै आरोना जोंनि सानदे बाजाराव थांनायदो थांगासिनो आरो माबोरै जायो जोंनि सानदे बाजारखौ खोन्थागोन मेन गेटआ नैबेनो आरोना बिराद मानसि लोगोफोर नायलांबाय था जोंनि सानदे बाजारखौबो खोन्थालांगोन आं ससेबाबो भिडिअखौ होगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना Ada lagi ada apa namanya Mas Bra? Oh. लोगोफोर बिबारफोरा बिराद दं आरोना नैयावनो ओमफ्राय नार्सारिसो होयो ओमफ्राय मिथिलाङा मा मा नामनि बिबार दंबा Beri jam dah mana? Kita kau bukan ya? Beri ayah. Kita hilang nanti. गारि मालाय जाम जाजोबदों आरोना नै दिनै सानडेदो ओमफ्राय दा गारिफोरा खारनो हायाखै नै दा ससेल' खारनो हायो खारबाबो ओमफ्राय दा नै जों दा मोनसिगोन आरोना नै बे खाथियावनो दङ बाजारा ओमफ्राय दा जों हाबलांसै लोगोफोर नायलांदो भिडिअखौ Parking aja mungkin. लोगोफोर नै जोंनि सिमेन्ट सापरनि बाजार इदि जायो आरोना नै मैगं बाजार आरो ओइ साइडखैबो दंबावो बेलेग बेलेग साइडखैबो फानबावदो आरोना Kita masih di sana, apa ya, apa ya tuh? Ini pergi ke mana? Pada hari itu kan nama apa terkait? Tapi dah. Karena kalian sudah tahu. Masih udah mulai.
Bebas tendang sih lah. Hah? Bebas tendang. Berapa sih? Sai. Udah aja dong. Iya. Oh, Mas ya. Goya. Bek. Ramai naik ke sana. Patu.